लोगोफोर, आथोन जालायनाया ओरैबायदि रमान्सजों बुंफबनाय जायखौ जों जालायोब्ला जोबोर गोजोननाय मोनो। नाथाय मोनसे पजिशनावनो आथोन जालायबाय थानाया मानसिफोरखौ एबा नोंथांनि पार्टनारखौ जाहोयो। बिसोरखौ आथोन जालायनायनि गोदान आयदाखौबो मिथिना मोना। बेबायदि अबस्थायाव बिसोरो गोबां टेनसनबो जायो। नाथाय समजों लोगोसे गोबां मानसिफोरा रोंलाङो। जेरै गोबां मानसिफोरा दिनैबो मिथिया जानो हागौ एबा रोङा जानो हागौ। जेरै आइजोफोरनि बबे अंगआव सुयोबोला आइजोफोरा जोबोर लुबैना थानो हाया जायो एबा थानो हाया जानो हागौ। जेरै हौवाफोरनि खायनैसो अंगआव दांना होयोबोला जोबोर गरम जायो एबा लुबैयो। बेबायदिनो हिन्जावफोरनियावबो अंग दं जेराव दाङोब्ला बिसोरो गोबां लुबैनाय मोनो। लोगोफोर, गोबां हौवाफोरानो गावनि पार्टनारखौ मोजाङै गुदुं खालामनो हाया। इन्टारकर्सनि आगोल एबा बिसिनि आथोन सिङाव सोनायनि आगोल फरप्ले खालामनाया जोबोर गोनांथि एबा बिसिजों जोबोर मोजाङै गेलेनाया गोनांथिथार। फरप्लेखौबो बेबायदि खालामनांगौदि नोंथांनि पार्टनारा जाहाथे फरप्ले खालामनायाव जोबोर मोजां मोनो एबा थानो हाया बायदि जालाङो। बियो अब्लासो जागोन जेब्ला नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि बै अंगखौ सुइना होयोबोला एबा दाङोबोला जेराव बियो दाङोबोला थानो हाया जालाङो। दिनै जों नोंथांनो हिन्जावफोरनि बेबायदि खायनैसो अंगनि सोमोन्दै फोरमायगोन जायखौ दाङोबोला बिसोरो जोबोर मोजां मोनो एबा लुबैना थानो हाया जायो। बियो बैसोरनिबो खामानियाव फैगोन जायफोरा गावनि पार्टनारनि सेक्स जालायनो लुबैनाय गोसोखौ खालामनो हाया। अब्ला थौदो जोङो बै अंगफोरखौ फोरमायनोसै। आथिंनि फिन्दानि सिंथिंजाय हिन्जावफोरनि बे जायगाखौ फ्राय नुयि बायदि खालामो। बे जायगाया तन्त्र मन्त्रनि बिजाबावबो मख'नाय दं आरो बे जायगायाव सुयोबोला जोबोर थाबनो बिसोरो आथोन जानो लुबैयो। जुदि नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि बै अंगआव खुदुंना होयोबोला अब्ला बियो जोबोर लुबैना थानो हाया जालांगोन, नोंथांखौ गोबाख्रबगोन। उनथिंजायनि जानजि जुदि नोंथाङा हिन्जावफोरनि जानजिनि उनथिंनि मोदोमाव सुयोबोला अब्ला बियो सेक्स जानो लुबैगोन। जेब्ला नोंथांनि पार्टनारखौ आथोन जानो गोसो गैया जायो अब्ला नोंथाङा बिखौ किस खालामनानै बिनि जानजिखौ लासैनो बिलिरहर। अब्लानो नोंथांनि पार्टनारा गुदुं जालांगोन एबा उथिलांगोन। लोगोसे जुदि नोंथाङा लुबैयोब्ला जे नोंथांनि पार्टनारा आरो बांद्राय लुबैना थानो हाया जायो अब्ला बिनि जानजियाव दुंब्रुदै किसबो खालामनो हायो। बेबायदि खालामोब्ला नोंथांनि पार्टनारा जोबोर लुबैगोन। हिन्जावफोरनि उनथिंजायनि जानजिया जोबोर गोरलै एबा गुरै जेराव बिसोरो इसे दांना होयोब्लानो थाबनो सेक्स जानो लुबैयो। आखाइ दायो नोंथांमोना साननो हागौ जे हिन्जावफोरनि आखाइयावलाय दाङोब्ला माबायदि बिसोरलाय आथोन जानो लुबैयो। नाथाय नोंथांमोननो फोरमायनि जे जुदि नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि आखाइखौ जोबोर मोजाङै दांनानै बिलिरोब्ला अब्ला नोंथाङा बिखौ लुबैहोनो हायो। हिन्जावफोरनि आखाइया बयनिख्रुइबो गोनांथि इर'जेनस जननि गेजेराव बेबो मोनसे जायखौ जों जोबोर मोजाङै बिलिरखांनायनि उनाव बिसोरो जोबोद गुदुं जायो। गोदोना हिन्जावफोरनि गोदोनायाव किस खालामोब्ला
बिसोरखौ जोबोर लुबैहोनो हायो। नोंथांमोना गोबां फिल्मफोरावबो नुनो हागौ जेब्ला एक्टरा खुदुमै हिन्जावनि गोदोनायाव खुदुमनो हमो आरो हिन्जावा जोबोद गरम जायो, जायनि उनाव बियो आथोनबो खालामज्रायो। गोसोआव लादि हिन्जावफोरनि गोदोनाखौ जेब्लाबो नुयैबायदि एबा किस खालामालासिनो दाथा जेब्ला आथोन जालायनो थाङो। बेबायदि किस खालामोब्ला बियो जोबोर गरम जागोन। खोमा। हिन्जावफोरनि बे बाहागोआ जोबोर गोरलै एबा बिसोरखौ थाबनो लुबैहोयो जायखौ जों टाच खालामोब्ला। गोबां मानसिफोरानो सानोदि हिन्जावफोरनि खोमायाव दांब्ला जेबो सेक्सनि गोसो जाया होननानै, नाथाय बिदि नङा। हिन्जावफोरनि खोमायाव दाङोब्ला बिसोरो आथोन जानो लुबैनाया बाङो एबा थाबनो आथोन जानो रेडि जायो आरो जेब्ला नोंथाङा हिन्जावनि खोमायाव खुदुमगोन अब्ला बियो ओरैबायदि लुबैगोन जे बियो नोंथांखौ गोबाख्रबगोन। हिन्जावफोरनि खोमायाव जुदि नोंथाङा लासै बिलिरगोन आरो नोंथांनि दुंब्रुद सालाय बिजुजों बिनि खोमायाव फोनाङोब्ला अब्ला नोंथांनि पार्टनारा थानो हाया जागोन। बिनो नोंथांनि आथोनखौ नांगौ जागोन। जानो हागौ बियो बेडरुमनि सिङावनो जाया मानो एबा बायजोआव, गोसोआव लाखि संसारा गोनांथि। बिनो साबसिन आथोन जानायनि खुसि एबा लामा आरो जोबथासिम गोजोननायालागै सहैनो थाखाय मानसिक रुपै बिनि गोसोखौ दुंब्रुद खालामनांगौ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ माबायदि मोनखो अन्नानै फोरमायहरदो। लोगोसे आंनि BIKGK स्टाडि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम लोगोफोर। गोजोन्थों।